हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आं दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय नै मादैया नैथि खेब मेवा जानोसै नैथि खेब बाब दामथार 60 थाखा लादों ओमफ्राय बेलेगावथ' बिसिबां समानानै 110-120 बाव आं लाबाय थाग्रानाव बेखौ 60 थाखानि मोनदों ओमफ्राय लोगोफोर दाउजों जागोन मेवा अनला दाउ गोथाव जानोसै बेजों ओमफ्राय नोंथांमोनहाबो नायलांबाय थादोलाय दिनैबो मादैनि भिडिअखौ अनलायलायनानै आरो सोर सोर साफा खाराब खालामाखै अननानै साफा खाराब खालामना होबानो जाबाय मादैनि चेनेलखौ लोगोफोर बेखौ खारै होनानै रुग्रोनोसै आं दै सोमनानै दोननो बावदोंहाय एसे राखाब मोनदां बेखायनो रुग्रोनोसै खारै होनसै आं दिनै खारैजों संग्रां दाख्लै बायनानै लाबोनाय खारै दै एसे होना रुनोसै पानी डालेगा पानी पानी kagkrikola रुनानैसो एवदों दे लोगोफोर आं बिदि खांख्रिखलाखौ रुनानै एवनो मोजां मोनो माइ फेभारिट बिराद मोजां फुट गोदौबाय अनला होनसै आं लागाव एवनोसै अनला होबाय अनला लोगोफोर अनला होबाथाय अन होननाया अनला होनबाय थायो रायज्लायनो रोंला अन होबाथाय एरबाय थानांगौ जायो गोथाव जाखासिगोन दे अनला दाउ मेवा लोगोफोर अनला ओंख्रि खाथां संख्रि बानलु बाबाय लोगोफोर आंना बियो ओमफ्राय नै फारसे खामफ्लालायबावनाय कालार एसे खम जादों खारैजों हालदैजों एसे हरबावबाय आं बिदि उनाव हरबाना हालदैजों खारैजों उनाव हरबा जि मोजां मिलौवो ओंख्रिया मिलौवो वाव मेवाखौ माथो होनबावनो आरो मैया लाबोना मैया जाफैनायबा जागौमोन बासि मेवाखौलाय आरो माथो रायलायबावनो एसेबाबो राखाब जाखायो बासिया मोनबाय दे लोगोफोर खांसै आङो गंगार दुन्दिया होनानै हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय जानोथ' लाखाबाय नुखाबाय ओमफ्राय ओंख्रिया खांख्रिखला नै खांलायनाय दसे ओंख्रि संलाय खांख्रिखला बानाय माबा मबाइल बानायलाय जाबावगोन गैला ओमफ्राय नै आसार थाइजौ आसारखौ स्टार्ट खालामबाय दिनैफ्राय नै बानलु थाइजौ आसारनि बिराद गोथाव जाखादों माने एवनानै बानायनाया डाइरेक्ट जाजायो ओमफ्राय खुगाया बोरैबा जालाबायदों अनलाजों दाउजों अनला दाउ मेवा लोगोफोर गंगार दुन्दिया गारसनना होना जा गुदुंलै
ओमफ्राय लोगोफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै जोबजासिम नायना होबानो जाबाय मादैनि जानायनि भिडिअखौ। गुदुंथारलै बिफा जि गुदुं दासो मोनदोंना टाइमाबो हास्लाबला। खांख्रिखलाखौ बिदि एवबा बिराद गोथाव मोनजायो आं गोदै। आसाराबो बिराद गोथाव जादों। गोथाव जायोहाय आंना आसार बानायनाया। गोदो सिख्लायाव ट्रेनिं लादोंमोन नालाय रोंगौ एसे। गोथावानो मन' लांनो बालायलायोलै लोगोफोर। जानायानो जानाय जाथारनांगौ जानानैसो मानसि जायाबाथाय मानसि गैया। जानायनि थाखायनो दावराव जालायो। मानोथो खामायो बे गोथाव गोथाव जानो खामायो। बोथोरनि मैगंखौ बोथोराव जानांगौ। गोथाव जादोंना? गैया खर' सोमावलायनायसो आदैया। मादैनि संनायखौ बासिनो हायो नोङो? अनला ओंख्रियावहाय गोखै जानो मोजां मोनो आं। माखा गोथाव जाथारबायहाय।
जालु दे सनाफोर बिराद गोथाव जाखादों ओरैबायदि गोथाव जादों kagkrikola gede goथावथार